बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ, बर' हारिया अलखदाव गोलैगोन नामा? आसामनि मोनद' हारि फारियै टाइ आहम, मटाक, मरान, चुटिया, कच, राजबंशी, आदिबासी हारिनो एसटिपि मर्यादा होनायनि सायाव गाबोन फुंनि 10 रिंगायाव दिसपुरनि जनता भवनाव सावरायलायगोन। मोनद' हारिसाफोरनो जइन्ट डिरेक्टर बिसि दासआ लाइजाम दैथायहरदों। गाबोन सावरायलायनानै मोनद' हारिनो एसटिपि मर्यादा होमारोब्ला बर' हारिया अलखदाव गोलैगोनखौ नुहुरो। बे आयदानि सायाव आसामनि ट्राइबेल आफादफोरा मानो सिरि? गोबांनि गोसोआव सोंथि। बे मोनद' हारिसानो एसटिपि मोनथायखौ होमारोब्ला बर'फोरा साख्रि बाख्रि, सोलोंथाइ आरो गोबां बिथिङाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगोना रोखा। चिरां जिल्लायाव सारअन्थाइ गावनायजों 2 फुटनि गोथौ हाखर खुरदों। चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना सान्तिपुर हालामनि 1 नं साम' दैसा गामियाव थांनाय हरनि 10 रिंगा 30 मिनिटसो समाव अखा हायालासिनो हरखाबै सारअन्थाइ गावनायजों गिख्रंथाव थासारि सोमजियो। बे जाथायजों रावनिबो जिउ खहा जायाखैब्लाबो गोबां थालिर बिफां आरो गय बिफांफोराबो सारअन्थाइ नांना बायख्रबजोबो। न'आव बोनाय मोब्लिब बेन्दोंफोरा खामस'जोबो। मोब्लिब बल्बफोरा थेर-बेथेर जाजोबो। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव आरो बिटिसि गोरोबथानि सिगां बिटिआरआव थाफैनाय गुबुन हारिनि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनायनि बिथिङाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खुगा बेखेवदों। गोबाव समनिफ्रायनो मोनद' हारिनो एसटि होनाय बाथ्राया सोलिबोगासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै। मानोना संबिजिता जेखौ गनायथि होयो बेखौसो मावनो हायो। जोंनि हादरनि संबिधानाव गोसोबानो सोरनो एसटि होनाय दाननो हानाय सुबिदा गैया। बेनिखायनो नाजासेयावबो दिनैसिमबो मावनो हायाखै। बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौ गैया। ट्राइबेल संघ आरो गुबुन आफादफोरा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ। ट्राइबेलफोरा खहा जाजासे माबा मोनसे गेदेर लाबोनो हागोन होनना सानाखै। बेबायदि माबा मोनसे नुयोब्ला सावरायनाय आरो खामानि मावनाय जागोन होनना बुंथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे हानि मोनथाय होनायनि सायावबो बिथाङा बुंबावोदि बिसोरनो हानि पाट्टा होआ आरो होनोबो थाङाखै। बियो ओरैनो सोरबाया बानायना बुंनाय बाथ्रा। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रावनोबो हानि पाट्टा होनो हाया। जायफोरखौ आगोलाव 1886 चाप्टार 10 आव होखानाय दङ। नेपालि, ग्रेजियार, कच, राजबंशी, सान्थालि बिसोरनो हानि मोनथाया आगोलाव प्रटेक्टेड क्लास होननानै लिरनाय दङ। बिनि बादै गुबुननो होआ आरो होनोबो हाया होनना रोखा बुंथियो। भारतनि जाभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ाया फिन जारिमिन सोरजिदों। टकिय' अलिम्पिकआव सनानि मेडेल मोननो हानाय जाभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ाया वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल देरहानो हादों। इउएसएनि अरेगनआव 15 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम खुंजानाय वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिपनि जाभलिन खुबैनायाव नीरज चोपड़ाया फाइनालाव 88.13 मिटार खुबैनो हानानै रुफानि मेडेल देरहानो हायो। आसाम सरकारा मोनद' हारिनो एसटिपि मर्यादा होनो नागिरनायनि सायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि बिबुंथि। एसटि जानो हायै मानसिफोरखौ आसाम सरकारा जावले-जावले एसटि बानायनो नागिरनाया दुखुनांथाव आरो बिसोरखौ एसटि बानायनो नागिरनाया जाबाय बर'फोरखौ सेस बानायनो। आरो बर'फोरा सेस जायोब्ला आसामाव ट्राइबेल थानाय नंला, ट्राइबेल जोबगोन। हेमन्त बिश्व शर्मानि उद्देश्यआ आसामाव असमिया जाति खालामफिननो। असमिया जातिखौ गायसनफिननांगौब्ला बर' जातिनि अस्तित्वखौ लोरबां खालामनानै बर' जातिनि दावगानायखौ नाख्रेबनानै असमिया जाति गायसननो नागिरदों। दुखुनांथाव, गिलु-बालु संग्राम खालामनानै फैनाय बिटिसि मोनलायनाय बर' हारिया बे मोनद' हारिनो एसटि होनायखौ होबथानो हायाब्ला जुदि एसटि जायोब्ला जोब्बाय होनना बुंजायो होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।